बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो फेरगावआव दुलाराय आसाम बिमा फोरोंगिरि गौथुमनि गेवलां मेल आरो जिल्ला आफाद दाफामनाय जथुम मैया दुलाराय आसाम बिमा फोरोंगिरि गौथुमनि मोनसे जिल्ला आफाद दाफामनाय गेवलां मेल जानानै थाङो आसाम रायजो गौथुमनि आफादगिरि बिनु बरुवा गाहाय नेहाथारि डिम्बेश्वरी लहकर बिथांमोना बाहागो लानानै थांनाय 1980 मायथाइयावनो दाफुंना बै समनि आसाम सरकारा गंफ्रोमबो फरायसालियाव 10,000 बिमा फोरोंगिरि थिसननायनि बिथोन होदोंमोन नाथाय दिनैसिम 30,267 गं फरायसालि थासेयावबो 506 साल' थिसननानै गोबांखौ दिनैसिम होयैया दुखुनांथाव मिरु सरकारा थिसननायनि बिथोनलाय होसेयावबो आसाम सरकारा बे बिथोनखौ गनायना लायैया साननो गोनां आरो दुखुनांथावना होननानै फोरमायथियो आरो आसाम सरकारखौ थाबैनो गंफ्रोमबो फरायसालियाव मादार टिचार थिसननाय दाबिखौ गनायना लानो नांगौ होननानै फोरमायो दैदेनगिरिया धेमाजि जिल्लानि तेलाम लखिमपुरनि ओनसोलफोरावबो गोब्राब बारहुंखा अखाया गोबां खहा खालामदों गेदेर गेदेर बिफां बायनायनि जाहोनाव राजा लामानि थांलाय फैलाय राहाया बन्द जादों मैया बेलासि समाव फैनाय गोब्राब बारहुंखा अखाया सिलिंखार खालामदों तेलामनि गोबां नखरनि न' बां बारिखौ गिलु बालु बारहुंखायाव बांसिनै गोहोम गोग्लैदों जनायनि तेलाम नेपालि बस्ति माजुलिफोरजों लोगोसेनो माखासे मानि गेदेर गेदेर बिफांफोरा 515 नं राजा लामायाव बायथेनायाव थांलाय फैलाय राहाया बन्द जादों गुबुन फारसेथिं ओनसोलनि रायजोफोरा बिफांफोरखौ दाननानै लामाखौ बोस्रांनायखौ नुनो मोन्दों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय HSN MP गेलेग्रा फोथाराव बोहैथि दाननि 3 मे 2023 एबा दिनैनिफ्राय 7 मेसिम बेसेन नाङै फुंबिलिनि योगा क्लास लानाय जागोन फुंबिलिनि 5 रिंगानिफ्राय 7 रिंगासिम लानाय जागोन बे योगा बादायाव क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय योगा मोजां मोनग्रा आरो गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बेसेन नाङै योगा बादायाव बाहागो लाफैनो थाखाय योगा शिबिर सामलाय आफाद क'क्राझारा खावलायहरदों मोनसे दुखुनांथाव खौरां बिटिआरनि दरंगा फिल्ड फायरिं रेन्जआव बेफ्रुनायजों सासे सुबुंनि जिउ खहा फायरिं रेन्जआव हरखाब जाथायजों जिउ गोमानाय सान्थ्रिनि मुङा सनित कुमार सुलुंनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला हरखाब बेफ्रुनाय जाथायाव गोब्राब जोखोम मोननाय सान्थ्रिखौ फाहामथाय होनाय जादोंमोन आरो गोजौसिन देहा फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो जिउ गोमायो जाथायाव जिउ गोमानाय सान्थ्रिया हिमाचल प्रदेशनि मन्डि जिल्लानिमोन होननानैबो मिन्थिनो हादों बिरलासित सेनानि दैदेनगिरि श्रृंखल सालियाया फिन पुलिसनि जेयाव श्रृंखल सालियाखौ गावनि न'निफ्रायनो पुलिसा हमदों मिथिनो हानाय बायदिब्ला मोनसे केस होनायखौ बिथा खालामनानै श्रृंखल सालियाखौ पुलिसा हमदों अजद होनाय बायदिब्ला सलिहाया बिहुनि सान्दा खांनायाव रां हरैनि थाखाय मनिक चन्द्र खेदिया मुंनि सासे फालांगिरिनि मोखाङाव मुजुदै गारदोंमोन आरो बेनि भिडिअ'आ ससियेल मिडियायावबो भाइरेल जादों बे अजदखौ बिथा खालामनानैनो श्रृंखल सालियाखौ शिबसागरनि गावनि न'निफ्रायनो पुलिसा हमनानै थानायाव लाबोदोंमोन नाथाय बेनि सानसे उनाव श्रृंखल सालियाया बेल मोनफिनबाय होननानैबो मिन्थिनो हादों क'क्राझार ग्रीनफिल्डआव दिनै UPPLनि गोजोन आरो जौगाथायनि हानजा सुरनाय आरो सुबुं गौमा हाबाफारि खुंफुंनो साखाफारा बे हाबाफारियाव गासै 1 लाखसो सुबुंफोरा बाहागो लागोन होननानै MLA लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायदों